जागोन दे Rindao apa? Saya lengpido. Anggo ro. जाग्राफोरबो जेबो गैया नामा? गैया जेबोखौनो लाबोनाय जायाखै। बिमा ओंखामा जायाखै नामा? जासिगौ र' बिफा। बहा थांनो ओंखारदोंहाय? गामियाव बेरायना फैनो आयो। बेबायदिनो गामियाव बेरायहैबाय थानोसै नामा नों? ओइ बिमा बै जोंनि लोगो जोंखां दैमारिनि फिसालानो जोंहा आइ जोमैखौ हरबा बोरै जागोन बिमा? दे बिफा नों जेखौ मोजां मोनो बेखौनो खालाम। अबसे बे सप्तायावबा आंहा एसे बेस्थ'। मालाबा मोजां सम लानानै रायज्लायहैनोसै नामा बिमा? नोंनि साननाय बायदि खालामदो बिफा आं ओंखाम खुरहैनोसै। औ जागोन दे। साहाखौ लोंलांदो आफा। नांथ'ला दे आयै। साहाखौ लोंना लाग्रोदो बिफा। बेवहायनो दोनथ'दो दे। सोमखोर आफायालाय बिमा? फोथाराव थांबाय बियो। थांबायबो बियो ओंखाम जालाङासै? ओहो मोनजालाङासै गथ'आ। नै बिफा जोंहा सोमखोर आफायाबो जुलि जानायनि समबो जाबाय। सोरबाफोरसो मोजां मोननाय दंखोमायो नामा बिफा? नों मा बुंनो सानो? आं मा बुंबावनो बिमा? जुलिनि समाबो जामारबाय। जोंहा आखायाव एसेबांबो रां गैया। सोमखोर आफाजों आवगायाव एसे सावरायग्रोबा हामगौमोन नामा बिमा? बिब्दिनो खालामनांसिगोन बिफा। हाब बेलाय माथो जोमैसो?
खोन्थाहैनांगोन माहाजोन बाबुनो नागारथारा आं र' बिसोरखौ माहाजोन ओ माहाजोन न' दंना गैया जाखोब्रा हाब माथो देवानि आदैसोलाय फै जिराय फै आं बेयाव जिरायनो होनना फैयाखै माहाजोन माथो खौरां लाबोलाय खोनादों माथो नोंसा जोमैया सनारानि फिसालाजोंसो मा माहाजोन खोथाखौ बुजिखाबाय जानांगौ नोंथाङा थाथ'दो आं थांनोसै मा बाथ्रा जाखो आयै ओ आयै बैजा ओंखारबोलाय हा माथो जाखो जोमैया बहा थांदों गामियावसो बेरायनो होनना ओंखारलांदोंमोन बियो मिथियाथाय बहा थांखो बिफा फैयोब्ला मैगं एसे लाबोफादो औ लाबोगोन दे औ र' नै थांगौ जोमाय आं बेफोरखौ मा खोनानो मोन्दों मा बाथ्रा आदा बेफोरबायदि हालुवानि फिसाज्लाया जोंनि न'खरनि माब्लाबा बे बाथ्राखौ नों गोसोआव लाखि मानसिखौ बेबायदि बुयो नामा आइजोमै नोंखौ नोमफाया बैजों दैमारि माहाजोननि फिसाज्लाजों जुलिनि खोथा रायलायगासिनो जाबाय दे फिसा दागाबसै हामबायसै फिसा दागाबसै आयै हामबाय दे फिसा आं गासिखौबो सामलायजोबगोन गथ' फिसा बहा थांनो सोमखोरा न' दंना न'आव गैया मानोबा नांगौमोन मा जादों बिफा मा जादोंसो होनदों नोंसाज्लाया बावनासो जानानै गोजौनि हाथरखिखौ हानहर नागिरनायखौ मिथियाखै नामा नों बेफोरखौ मा बुंनो फिसाफोर मोजाङै सामलाय नङाबा दिगदार दं थौ आं माब्लाबाबो सानाखैमोन बिमा सोमखोर आफाया बिब्दि जागोन होननानै बांद्राय दुखु दा खालामसै बिफा जा जानांगौ जानानै थांबाय सोमखोर जोमै मा जाखो मा जाखो जोमै मानो गाबबाय दं जोंहा आदा आरो आफाया जों सानैनि मोजां मोनलायनायखौ गावस्रानो नागिरदों बेफोर आं सानजों माब्लाबाबो जानो हाया
Come on.